बोथोराबो मासे रिन्दाव जालांखोब्रा खामानि दामानिबो जेबो गैला थाखा फैसाफ्राबो बेफोराव जाथिफोरलेबो गैलायलांला बैसागु बोथोराबो खाथि मोनफैबाय मा जाबावनांगौ दे बिजिआव र' बैसागु फांसनफ्रावनो मेथाइफोरखौनो रोजाबलाबायनानै गरसे गरनै बुथुमनायनि खायदाखौनो लानांसिगोन आं नङाबा जानाय नंला खुगा मेथाइफोरखौनो सोलोंसै आं र' दोंसेसो बानायनानै रिहार्सेल खालामनानै स्रायनो रोजाबनायनि र' जायोना जाया मेथाइयाबो जागायनाया मानिफ्राय जागायनो र' सानदों मोनबाय आं हिन्जावखौ लानानै दोंसे मेथाइ रोजाबनोसै र' जायोना जाया जारलासो जाबाय आंहा साना हौवा हिन्जावखौ हाबा खालामना फांसनफोराव थांब्लाबो फुजा मेलायाव थांब्लाबो रायजानायल' जासै आंहा जेरावबो बेरायनो चान्सखौनो मोनला दोंसे जागौबाय र' आरो दोंसे होबावनि मुलुगाव फाग्ला जाबाय होमबा फाग्ला जाबाय हौवा हिन्जाव लाना खारलायनाया बारा जाबाय गथ' गोनां हिन्जावफ्राबो खारनाया बारा जाबाय फिसि गोनां हौवाफ्राबो दोनखारनाया बारा जाबाय मुलुगाव अर नांजोब्बाय होमब्ला अर नांजोब्बाय जागौबाय र' आरो दोंसे होबावनि न' खाथिनिनो बालेंलें गुफुरै नायनो मोजांमोन गोसो थोदोंमोन आंलाय रायजाब्लाबो बुंजाब्लाबो जबरदस्तिनो फाग्लिया आंखौ गारना गुबुनजोंसो हाबा जाहैबाय फाग्लिया आंखौ गारना गुबुनजोंसो हाबा जाहैबाय सोरथो फन हलायखोब्रा मेथाइ खनफुबाय थानायावलाय माने दिगदारलै हेलो सोर जाखो गांगुफाय माथो खबर जालायखो नोंहालाय गांगुफाय आङो आं दङ नै बिफां सायाव माबा गांगुफाय बैसागुनि मेथाइसो रिहार्सेल खालामगासिनो आङो माथो खबरमोन फै बेयाव फैग्रो दिगदारसोलै बे गांगुजोंबो गांगुआबो गांगु नालाय बिरनोबो रोङा साला हाब उरला आदा माथो हारसिंसो दङलाय नोङो हारसिं थायाब्लालाय सोरखौथो लाफाना थाफानांगौ गांगुफाय माथो खबरमोन गांगुफाय उरला आदा जेबो खबर गैया आंबो न'आव हारसिंखाय नोंखौ बहा दङ होननानै फन खालामलाबायदोंमोन माथो खालामगोन माथो थागोन जादों हारसिंनो थाखा फैसाबो गैला खामानि दामानि मावनोबो माथो खामानि मावबावगोन उरला आदा माथो जेबो राहायानो गैलालै मा खालामबावनो बेखायनो नोंजोंनो दसे टाइम पास खालामनो होनना फैदों आं आदायानो आंखौ लोगोआव लाफानानै माबा मोनसे खालामना होदोब्रा आंहा जेबो राहायानो गैथारा माथो उरला आदा राहा मानेथ' गांगुबाय आं मा खालामना होनो हानो आंनो राननासो दङ नै दा मेसें बोथोराव दैखराव दै रानलांनाय बायदिसो जानानै दङ ओरैबो जाला बेखायनो बैसागआबो बावथारला खाथि जाबाय बैसागु फांसनफ्रावनो एसे मेथाइ रोजाबनाय चान्स लानानै गरसे गरनै बुथुमनायनि खायदासो खालामगासिनो आं बेखायनो बे बिफां सिङाव फैनानै मेथाइसो रिहार्सेल खालामबाय थादोंमोन आं गावहांनाव फन हरनानै दिगदार खालामदों आंखौसो आदा नोंबो बिदिसो जाना दङ होमबालाय आंखौबो फोरोंदोब्रा उरला आदा बैसागु फांसनफोराव मेथाइ रोजाबनो आंबो नोंजों उन थांफानोसै फोरोंनो मानोथ' गांगुफाय आंनो जेथोसो हायो आरो नोंखौ माबायदि फोरोंनो आंलाय दा बायदियाव मेथाइ रोजाबनानै जानांगौआबो फांसनफोराव मेथाइ रोजाबनानै जानांगौआबो दिगदारसो गिलुंसो गांगुफाय एथ' गिदिर सिंगार एथ' गिदिर गायफ्रानो जुबिन गार्ग सोरबा माबार बर'नि माबा गिदिर देंखोगिरिफ्रानो अन्थाइजों खुबैजालाय सेन्देलजों खुबैजालाय गिलुंसो रोजाबनो गोनां जायो आरो नोंखौ लांफानानै स्टेजाव गाखोनांगौबाथ' स्टेजनिफ्रायनो ओंखारस्लाबनो हालायसो जागोनलै गांगुफाय आं नोंखौ फोरोंनो हायालै गांगुफाय फोरोंनो हायाबाबो आंखौ लोगोआव लाफादोब्रा उरला आदा आंबो नोंजों थांफागोन रोजाबनायाव नोंनि उन थाफागोन आं नांगौबा दै बथलफोरखौनो लानानै होगोनलै आदा बेबायदिबा जागोन दै बथल लानानै होनाय उनजों थाफानायावथ' जेबो बाजाया आंबो जागोन बेबायदिबा आं नोंनो माबा मोनसेबो खालामना होगोन माबा साहा लोंनायनि माबा मोनसे हराव खस्थ' खालामफानायनि नोंखौबो आं नायगोन नायनायालाय अबसे आं नोंखौ अननाय मोनोलै गांगुफाय नोंबो लेंग्रा मानसियाबो रावबो गैया बेखायनो आं एसे बोरैबा मोनलै नोंखौ जागोन उरला आदा आं नोंजों थांफागोन जेरावबाबो ओमफ्राय आदा बाजैखौलाय लांफाया फांसनफ्राव मेथाइ रोजाबनो थांबा नोंबायदिखौ लाफानो गांगुफाय
नों बाजैया दाउ बिमा रांखिनि बायदिसो मिथिगौ नोङो बेखौ लांफानांगौबा फाहामसालिनिफ्राय आंखौ बुद्रुना लायगोन मिथिगौ नोङो गांगुफाय हे बिदिसो बाजैया माथो आंजोंलाय मोजांसो रायलायो बाजैयालाय रायलायलै गांगुफाय गामिनि मानसिफोरजों मोजां रायलायो नाथाय आंजोंसो बिरहां बारहां रायलायोना खाफालाबो माबायदि आंना लानायाबो लाबोबाय नालाय ब्रा गरम गरमनो आंबो गोसोफोरखौनो एसेबो हमथानो हायासै सेंग्रा समाव दासो आं सानखांबाय थायोलै सिरि सिरि गांगुफाय बेफोरखौ बाद होथ'दोलै थ' उनाव थांसै ए थांथारसैबो आदा दसे थाबावनो हायामोन फाग्ला थाङाबा बेयाव थाबाय थानो हायो मानसिफ्रा जोंखौ नुबा माबा रायलायदों खोमा माबा सन्देहसो खालामगोन दा फाग्ला बे सानसुथिरा बेयाव मोदाय ओंखारनाय मा ओंखारनाय बे बिफां सायाव थ' थांसै थ' होमबालाय अरला आदा